मानसिजों मानसिनो दा मुगैलाय महराव रावनिबो सानस्रि आरो आखल आखुखौ गुनखौ नुसार हाया। महरा मोनसे सावगारिल', सुखुखौ होयो आखल आखु सैथो गोसोआसो। जिउनि देरसिन गोजोना थायो बुजिनाय अनज्लायनायावसो। नोंबो बेखौ बुजियो, अननाय होयो आरो बैबो नोंखौ बुजियो, अननाय होयो। बिदियावसो थायो अनलायनाय आरो सुखु गोजोना। महराव नायना मोजां गाज्रिखौ मिन्थिनानै मोना। थारैनो महराव नायनानै आखल आखु जेबो मिन्थिना मोना बिनि सानस्रि। अनलायनाया थायो जायफोरनि गोसोआ सैथो आरो गोथार, बैफोरबायदि मानसिनावसो। जाय नोंखौ गावनि आंगो सानो बैसो नोंखौ जेब्लाबो अननाय होयो आरो जाय नोंखौ गाज्रि सानो बैनिफ्राय नोङो माब्लाबाबो अननायखौ सैथोयै मोननाय नङा। नोंखौ जेब्लाबो दुखुआव दोनगोन, जेब्लाबो नारसिगोन।